गोदोनि आखामखौनो जादों मोजां मोजां जाबाय था बरा बरा मोजांबो जाथों बेदरजों नादों नोंथांमोनखौ आंनि बे पुजा बर' इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै न'आव पुजाबो होखांबाय आरोना माने दिनैथ' न'आनो जानाय नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ दिनै माने माइरं गोरलै जायो आरो बेनिखायनो जोंफोरनियाव बर'फोरनियाव माने एसे पुजा होयो आरो एसे गिदिर बेनिखायनो आंबो पुजा होखांबाय लोगोफोर आइजो माने आघोन पुजा गिदिर होयोनो आरोना न'आनो जायोनो ओमफ्राय गामिनिफोरखौबो लिङोनो ओंखाम जानो ओमफ्राय न'निफोराबो जायोनो आरोना ओमफ्राय दसे उनाव जों बेयाव थांगोन ओमफ्राय बेयाव मा खालामनाय जायो नोंथांमोनजों शेयार खालामगोन लोगोफोर थ' नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय दायो नै माबा थाबाय आरोना पुजा जानायाव ओमफ्राय लोगोफोर बे टाइमाव जोङो जोंनि आफा इसोरखौ खुलुमबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय आंथ' देग्लायसो फार्स्ट टाइम बेबायदि पुजा होनो मोन्दोंना जोंहा माने ओजा न'आवथ' बेबायदि बाथौनि पुजा खालामामोन ना ओमफ्राय जि गोबाव खुलुमनो गोनां जादों खुलुमनायावनो आथिङानो सालायलांदोंमोन आंहा आयु आबौ ओमफ्राय गोदोरफोरखौ खुलुमबाय आरो माने जोंहानि बे पुजा खालि उन्दैफोरा गोदोरफोरखौ खुलुमो आरोना गोदोरफोरनिफ्राय बोर लायो आरो ओमफ्राय गोदोरफोराबो जोंखौ बोर होयो बेबायदिनो आरो लोगोफोर ओमफ्राय जों खुलुमखांबाय बे टाइमाव दायो आङो नै थाइजौ हागासिनो आरोना बेदरजों जानोसै दायो नैबे जाबाय आइ आरो बे आब' लाइ मैगंखौ सायगासिनो दुरबलता लोगोफोर लाइ बिलाइ इखौलाय मा खालामगोन अनलादो दाउदो आखाइ थांजाबाय थायो Nah, nggak urusan kamu jangan nih, Be. Hai, bezahani ya, apa sih abi saya? Juni, masker bukan? Aku bukan lagi. Mana? Bezahani ada be, bibo saya ada namanya, bigeder, biba aku saya. Hai dos, biasa Juni. Mana? Jangan bahas ini YouTube channel ko subscribe kalamna ho, ada video ko moजां मोनोब्ला like kalamna ho. Ini खासे आं दायो माने हिलामदोंमोन आरोना बेखौनो सुनो होनना फैबाय खननो दायो जोङो फुजायाव ओंखाम जानो थांनोसै दसे लुदु गेलेबाय दसे जों लुदु गेलेबाय हि खननो फैनायनि मानो दा सानाबो हाबबाय माबा हाइस गोजौसिन बिथिंनिफ्राय मा होनो सानलाइट फैनो हादोंना मा रानदों नोंलाय सेरेब
Video lah. Ai नै tinggilas. Karena niyo mama होनाय जायो इयाव मोनसे जि जायो मा नियम निथि दङ नियम निथिया इयाव खदाल दोङो इनिनो Ini ya, woi deh. मोजां जाबाय था बरा बरा मोजांबाय थाथो बेदरजों नादो नैबे नोम्ब' खाफाला नै सोर दाउ जायैया बयलार जानाय दय खोनाखाबाय सोरनो जों सिरि गारनायाव गैया नोंथिं गारनांगौ इयुनाव जादों गुफुर नाङा रस नाङा खिन्थु मोजां जादों खिन्थु कालार जायाखैबाबो कालारथ' जाखाया नै गेब्लेनाय